चिरांनि बिजनियाव थानाय गोजामसिन फरायसालि बान्दब गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि 100थि बोसोरारि गायसनथाइ सान फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। बिजनीनि बान्दब गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि 100थि बोसोरारि गायसनथाइ सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनै खुंनाय हाबाफारि बायदियै फरायसालिनि फिरफिलाखौ बिरहोयो बिजनी बान्दब गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं मणिकान्त बसुमतारिया। बेनि अनगायैबो 100थि बोसोरारि खुंथाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो पद्मश्री मंगलसिं हाज'वारिया। गुबुन फारसेथिं हारिमुवारि हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया। मख'नो गोनांदि थांनाय बृहस्पतिबार खालि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिजनी बान्दब गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव नुजाथि फैनानै बिजनी बान्दब गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जौगाखांनायनि थाखाय बिटिसि सरकारनिफ्राय 1 कौटि रां अनसुंथाइ होदोंमोन। गोनां सुबुं होननानै आं सानदों गावखौनो। दिनै एफा मोजां मोनसे हाबाफारियावहाय बिथांमोना दिनै आंखौ लिंहरनानै दिनै बे हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारिखौ आंखौ बेखेवहोदों। आं गावखौनो गाव जोबोद बराद गोनां होननानै सानदों। दिनैहाय जोंनि श्री श्री मा दुर्गा दिनै फुजाया दिनै जागायबाय। बे दुर्गा उत्सबनि दिनाव जे आंखौ बेयाव लिंहरनानै बिथांमोना बिजनी बान्दब हायार सेकेन्डारि स्कुलनि 100 बोसोर बारलांनाय जे हाबाफारि बिथांमोना दिनै बाव फालिदों, बेयाव आंखौ लिंहरनायखाय आं बिथांमोनखौ जोबोद गोजोननाय बावदों। बियो मोनसे जोबोद बेथिक्रमि सिन्था। 1918 मायथाइयावनो जेब्लानाखि जोंनि भारत स्वाधीननि जे संग्राम बेनो जागायजेनदोंल'मोन। जोंनि महात्मा गान्धीया साउथ आफ्रिकानिफ्राय फैनानै बिथाङा जास्ट माने आन्दलननि दैदेननायखौ बिथाङा गावनि आखायाव लाजेनदोंल'मोन। बे समावनो जे बिजनी ओनसोलाव माखासे गोसो गुदुं सुबुंफ्रा बे बिजनी बान्दब हायार सेकेन्डारि सालिखौ गायसननानै दिनैसिम रोजा सुबुंफोरनो गियाननि जे जोंमाखौ बिथांमोना होबाय। बिनि थाखाय आं बै बिथांमोना दिनै हयथ' जोंनि गेजेराव गैला, जायफोर गायसनलांदों बिथांमोननि जिउमाया जाहाथे इसोरजों सोरगोआव आलो गोजोनै थायो, बिनि थाखाय आं आर'ज गाबहरो।